दा फिसाजो आरो फिसौलाखौ मोनफिनबाय दा आं जोबोद गोजोननाय थाबाय आरो गासैखौबो साबायखर थाबाय आं बिथांमोननि हेफाजाबजों जोङो दिनैहाय आंनि गोमानाय बिहामजो आरो बिसौखौ मोनफिननो हाबाय। बेनिखायनो आङो रोजा रोजा बिथांमोनखौहाय हामबाय होबाय। बिथांमोननि खस्थ'नि आं जेबो होफिननो रोङाखै, अब्लाबो बिथांमोना सहाय खालामनायखाय हाजासे आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोजोंहाय धन्यबाद होबाय। हाय नोंथांमोन बयखौबो इदिनाटि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंहा फिसाजोआ मिनिबाय थायो मानोबा आं भिडिअ खालामबा। ओमफ्राय आङो दिनै भिडिअखौ खालामगोन ना खालामा जादों आरो आङो भिडिअखौनो खालामबांखायाखै आङो एबाराव, मानोना बानाय फैदों आरोना बिरादनो। ओमफ्राय दायो आङो माने मोनसे गोजोनथाव खौरां लानानैसो फैदों, माने मोजां मोननानै आरोना, मालायफोरनि थाखाय नङाबाबो आंनि थाखाय गोजोननाय मोननानैसो। माने मामिलै दल'थार। दा बे खौराङानो जाहैबाय गासैबो मिथिजोबखायो, दाख्लैयो बिजनीनि सासे आइजो फिसा गोनां गोमानानै दं होननानै बुंदोंमोन ना, फिसालाबो। ओमफ्राय दा बिथांमोनखौथ' गोबाव समनिफ्रायनो नागिरबोबाय, लांखार जादों मादों होननानै। ओमफ्राय दा लांखार जानायनि खौरांखौ गोबां मानसिफ्रानो मिथिखायो। ओमफ्राय दा बिथांमोनखौ जायफ्रा नागिरनानै होनो हायो बिथांमोननो 50,000 फैसा होनाय जागोन, नै बेफोरबायदि जालायलायदोंमोन आरोना। ओमफ्राय दा बिथांमोनखौ जेरावबो कन्टेक्ट लाबाय, जेरावबो नागिरबाय, जेरावबो मानसि फाथायबाय एबा नागिरबायानो। आजिखालिथ' नेटजों नागिरनो हाखायोना, इउटुब फेसबुक, आजिखालिथ' सोरबा नङा सोरबाया नुखायो। ओमफ्राय दा बिथांमोनखौ हमनानै लाबोबाय आरो दा लाबोनायजों लोगोसे दा बिथांमोनखौ न'आव लाबोबाय। ओमफ्राय बिसोरजों लोगोसे सासे दारि गोलावखौबो लाबोफादों होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय दा दारि गोलावखौबो स्टेटमेन्ट लाबाय, ओमफ्राय इखौबो गोमानाय आइजोखौबो स्टेटमेन्ट लाबाय। ओमफ्राय दा स्टेटमेन्ट लानायावहाय आइजोआ बुंदों आरोना, माने गाव हारसिंसो रुम भारा लानानै थादोंमोन होननानैहाय, माने बेलेगजों थाङाखै होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय बे खोथाया बेसे सैथो रावबो बुजिया, रावबो मिथिया। ओमफ्राय दा जिखुनुआनो जाया मानो, जोंनि बर' आइजोफोरा मानो खारलुं जाजोबखो, मानो खारो? ओमफ्राय खारै जेब्लाखिनि माबा मोनसे जायोबाथ' फैफिनथारखायो, बे एखे गावनि न'आवनो फैफिननांगौ गोनां जाखायो। सोरबा बुङो फिसाइजों बुजायो, सोरबा बुङो फिसाइया जौ लोङो एबा न'खराव सान्थि गैया बेनिखायनो खारदों मादों होननानै। नाथाय जोंनि बर' आइजोफोराल' नङा, जोंनि बर' गथ' गथाय गोनां, न'खर गोनां जोंनि हौवा मानसिफोराबो गदाय लानानै खारो। बिसोरो मानो खारो? ओमफ्राय दा बिसोरबो गदाय लादोंब्लाबो माने सान्थि गैखाया न'खराव। गदाय लानानै संसारखौ बेसे गोबाव जानो? गावनि गिबि हिनजावखौनो गोसोखांफिननांगौ जाखायो, गावनि गिबिनि फिसा फिसौ गासैखौबो बियो गोसोखांफिनखायो। सान्थि गैया गदाय लानानै संसार जाब्लाबो, हिनजावानो होन हौवायानो होन। हिनजावफोराथ' हिनजावफोर, आंथ' लाजिनोसो ओंखारसै माने बुंनो थाङोब्ला। आरो सोरखौबा बुङोब्ला थांखिनानै रायोब्ला, जोंहा इउटुबार, जों जेन'बा फिसा इउटुबारब्लाबो माने अबेबा खोथायाव जोङो बुंफ्लांबायबा जोंना बिराद गिदिर दाय जायो। आरो दानो सोरबा नोंनि खोथाया नंखाय बा बिदि होननानै सोरबा कमेन्ट हरगोनलाय आरोना, गाज्रिनो। जों फिसा इउटुबार जाबायब्ला जेब्ला जोङो बेफोरखौ गाज्रि कमेन्टबाबो जों सहायलांनो गोनां जायो आरोना। सोरबाथ' बिराद गाज्रि कमेन्ट हरग्राबो दङ मानसिफोरा। ओमफ्राय दा मा बुंनो लोगोफोर, हिनजावफोरा बिदिनो न'खराव सान्थि गैया होननानै खारो। ओमफ्राय सान्थि गैया होननानै खारनोसै, मास मोनसे मोननैनि उनावनो गावनि न'खरावनो फैफिननांगौ ग्रोब जायो। अब्ला मा मोखाङै फैयो? बेखौ लाजिगोन ना लाजिया? बेखौसो आं सानबाय थायो आरोना लोगोफोर। माने गावनो जेराव नुखा खोनाखा संसार जानो होननानै थांखाबाय बे हौवाजों, ओमफ्राय माबोरैथो खारनो हाबावो? आरो गावनि गथ' गथायखौ बोरै गारलांनो हायो? गावनि गथ' गथायखौ बोरै अन्थाव बाथाव गालाङो? सोरबाथ' 7 मास 8 मास बिदियावनो गारना खारग्राबो दङ। आरो दा बिदि खारलुं खारबाय थानानै जोंनि बर' हारिया मा जानो? बिदिजोंनो सोरबा हाबा लाफ्ला जादों गुबुन हारिजों, सोरबा सिथार जादों, सोरबा रेप खालामजादों, सिख्लायानो होन हाबा जाखानाय आइजोफोरानो होन। बिदिनो खारलुङैनो जोंहा बर'फोरा
दामायनि सेस जालांगासिनो दङ आं मा बुंबावनो लोगोफोर दायो बुंनो थाङोबाबो गावबा माबायदि बेखौ मालायखौ बुजायनो फैदों मालायखौ बुंनो फैदों नै बेफोरबायदि खोथाया ओंखारो आरोना ओंखायनो बुंनोबो हाया ससियेल मिडियायाव माने एसे माबा मोनसे खोथा बुंनानै माबा मोनसे जाबानो बिराद गिदिर दाय जायो आरोना ओमफ्राय दा नै मैयासो खोनालायबाय आरो सासे सिख्लाया थैदों लाबनि लैथोआव नै बेफोरबायदि आरोना गोबां मानसिया होदों सोरजोंबा फान्दाय जादों बा गावनि जिउखौ फोजोबना लादों नै बेफोरबायदि मानसिफ्रा मानो थैनो गोनां मानो थैनांगौ गावनि माबाखौ माबा मोनसे खालामनानै लादोंब्ला सानफिननोबो रोंनाय जानांगौ बा बुजिनोबो हानाय जानांगौ आंनि गोरोन्थिमोन बेफोरबायदि साननानै गिदिंफिननोबो रोंनांगौ मानसिफ्रा नंगौना नङा लोगोफोर ना आं गोरोन्थि बुंबाय आरो मानसिफ्रा मानो गावजों गाव हारिजों हारि दाङाबाजिबो जानो हमदोंसै नंगौना नङा गुबुन हारिफोरा माने बर'खौ फोजोबस्रांनोबो नाजागासिनो दङ ओरै नङा ओरै नङा ओरै धोरोमखौ लानानै एबा हारिखौ लानानै जों गावजों गाव दावरावखौ जानो नाङा ना लोगोफोर ओमफ्राय दा आं बेफोरखौ बुंनो थांला जेबो आं जेसेबां बुङो एसेबां गोलाव जायो बेनिखायनो आं खारलुं मानसिफोरखौल' बुंनो फैदों लोगोफोर गावनि गथ' गथायखौ गारनानै एबा बिसि फिसायखौ गारनानै खारनायखौ एसे बन्द' खालामदो आरोना एसे बन्द' खालामदो जोंनि बर' सुबुं हारिफोर बेखौल' आं नोंथांमोननियाव आर'ज गाबदों आरोना सोरनिबा गथ' गथाय दङ सोरबा न'खरनिया गाबदों बिहाव बिखुनजो सोरबा बिमा बिफा गथ' गथायखौ गारलांजानाय न'खरनिया गाबदों सोरबा सोरनिबाया फैफिनाखैबो सोरनिया फैफिनदों हौवाफ्रा बजबनानै लाफिनदों आरो बै बजबनानै लाफिनि हिन्जावफोरा मा जागोन सोरनिबायाथ' हौवाफोरा बजबनायबो नङा बेफोरो मा जागोन उनाव गावनि जिउफोरखौ साननानै नायदोंना नायाखै गावनि मान सन्मानखौ साननानै नायदोंना नायाखै बेफोरखौ नोंथांमोना एसे बुजिदो जोंनि बर' हारिखौ गासैखौबो आं बुङाखै माने बर' हारिफोर बुंनानै बुङोब्ला माने गासैबो थांजोबो ना गासैबो जाजोबो बेनिखायनो आं बै खारलुं मानसिफोरखौ बुंदों आरोना एसे हमथादो गावनि गोसोफोरखौ एसे हमथादो आरोना दा आं मा बुंबावनो लोगोफोर दा बै आङो बुंदोंमोन ना बिजनिनि गोमानायखौ दा बिथांमोनखौ मोनफिननायनि थाखाय बिथांनि बिहावाबो बिराद खुसि जादों आरो बिनि बिमायाबो खुसि जादों दा बिथांमोननि न'खराव बिथांखौ बजबफिनबाय मोजाङै न'खर संसार जालांफिनबानो जाबाय दा आं मा बुंबावनो आं बेखौल' बुंनानै फोजोबनाय जाबाय दिनैनि आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना सुद्रायहरनो हागोन आरो मोजां जादोंबा लाइकफोर खालामनानै गालांनो हागोन आरो आं मा बुंबावनो लोगोफोर आंबो बुजायग्रा सासे सुबुं नङा बुजायग्रा सासे हिन्जाव नङा माने आंनि जेखिनि रोंगौ आं बुजिदों आं बेखौसो नोंथांमोननिसिम सेयार खालामदों आरोना लोगोफोर दा थेंक इउसै बाय बाय